खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो थ' बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम मैया मोनसे भिडिअ लाबोनाय जादोंमोन जाय भिडिअनि जोहै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन जे नैबे अरुणाचल स्किमखौ नखरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हासिगोन होननानै माने नखरसेयावनो सानै मानसिफ्रा अरुणाचल स्किमनि लाभखौ मोननो हासिगोन होननानै आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेवहाय नोंथांमोना आंनिसिम गोबांनो माने सोंथि खालामहरदों नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरदों जेनेबा बोरै नखरसेयाव सानै मानसिफ्रा अरुणाचल स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ जाखो मानो होनोबा नखरसेयावथ' सासेल'सो अरुणाचल स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ जोंहा बेबायदि गाइडलाइन्सआव होनाय दङ दा बेनिफ्राय रेशन कार्डआबोथ' जोंहा नखरसेयाव मोनसेल'सो जायो दा बेनिखायनो रेशन कार्ड मोनसेल'जों बोरै नखरसेयाव सानै मानसिफ्रा अरुणाचल स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ जाखो होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंथि खालामहरदों आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेनि बागैनो मोजाङै खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो माखासे नोंथांमोना नंखायसो बे रादाबा फेकसो बियो होननानै माखासे गोदाव सोराव कमेन्ट खालामलाबायदों आरो नाथायबा आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे आसामनिनो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिस्व शर्मा बिथाङानो मा बाथ्राखौ बुंदों आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो माने बे बुंनाय बाथ्रानि भिडिअखौ आं नोंथांमोननिसिम होनोसै आरो नैबे चेनेलाव आं मानि थाखाय होनाय जायामोन मानो होनोबा मालायनि भिडिअखौ बेबादि चेनेलाव होजालाबाया कपिराइट फैयो चेनेला एसे चेनेला इउटुब चेनेला गिनांगौ जायो दा बेनिखायनो आं होनाय जायामोन अब्लाबो आं दिनै नोंथांमोननिसिम माने रिक्स लानानै बेखौ होनो नागिरबाय नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा नखरसे सानै होनायनि सानै मानसिनि अरुणाचल स्किमनि मुलाम्फा होनो नागिरनायनि बागै मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना एसेयावनो नुनो थांगासिनो दं दा आं गिबियाव नोंथांमोननिसिम बेखौ मोजाङै खोन्थाहरनोसै जेनेबा गासिबो नखरफ्रोमबो मोनजोबनो हागोन आं बेखौबोथ' मैया नोंथांमोननिसिम बुंखायाखै बेनो आरो गोबां नखरा मोननो हागोन बेबोथ' नंगौ बाथ्राया मानो होनोबा नखराव सोरबा नोंथांमोना बिहामजो लाबबाय जानांगौ नोंथांमोननि नखराव बिहामजो सासे दङ जानांगौ नङाबा बिखुनजोआबो दङ जानो हागौ नाथायबा बिखुनजोआ मोनो जानो हागौ नङाबा बिहामजोआ नोंथांमोननिया अरुणाचल स्किमनि मुलाम्फाखौ मोनो जानो हागौ जायखिजाया सासे नङा सासे मानसिया नोंथांमोननिया नखराव माने अरुणाचल स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हागासिनो जानो हागौ आरो नाथायबा सानैबो मोनाखै जानांगौ दा बेनिखायनो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों आरो रेशन कार्डआथ' दायो मोनसेयावनो दङ नालाय दा बेनिखायनो बे रेशन कार्डखौ जोङो दानख'नो थाखाय सुबिदा होनाय जागोन होननानै नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंदों माने रेशन कार्ड मोनसेल'बाथ' अरुणाचल स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हाया नालाय दा बेनिखायनो बे रेशन कार्डनि जा बिहामजोनि नामा बेहाय हाबफादेरबाय जानांगौ बिखुनजोनि नामाबोथ' निसय थाखागोन जानांगौ दा बे जब कार्ड रेशन कार्ड मोनसेयावनो दा बेनिखायनो सासे जेनेबा बिहामजोआ दानख'यो ना बिखुनजोआ दानख'यो जायखौ जों हमनानै लाबाय बिखुनजोआ जुदि दानख'नानै गोदान रेशन कार्ड खालामोबा नोंथांमोना माने अरुणाचल स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन जाहैबाय एबा दानख'नो थाखाय सुबिदा होगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङानो बुंखादों दा बेबायदि नोंथांमोना अरुणाचल स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै फैसाखौ मोननो हागोन आरो बेनिफ्राय 6,000 बोरै मोननो हागोन दाथ' 3,000 खालामगोन होननानै जोंहा सरकारा रादाय होदों दा नोंथांमोना जुदि 6,000 माने 3,000 होनलायलांबाय आंनिया 3,000 खालामगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदों अरुणाचल स्किमनि फैसाखौ नाथायबा बे 3,000 फैसाखौ सरकार खालामो ना खालामा बे सरकारनि सायावसो सोनारबाय आंथ' बेखौ आंथ' हाया नालाय आंथ' सरकारनि मानसि नङा दा बेनिखायनो सरकारा जुदि बेखौ 3,000 खालामाबा मास मोनसेयाव गावसोर रादाय होनायखौनो दा नोंथांमोनासो सोंखारिनांगोन दा बे नङा होनबा बाथ्राया दा बेनिखायनो जुदि 3,000 जायोबा नखरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हायोबा बिखुनजोआनो जा बिहामजोआनो जा नङाबा उनाव आरो मा गाइडलाइन्स ओंखारना फैलायो नखराव हिनजावसा सानै एप्लाइ खालामनो हायो बेबायदिबो कन्डिसन बिथांमोना खालामनोबो होनो हागौ दा बेनिखायनो जिखियानो जाया मानो 6,000 मोनगोन आरो नखरसेयाव अरुणाचल स्किमनि जे नोंथांमोना जुदि इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ फुलफिल खालामोबा दा बेखौ निस्सय दायो नोंथांमोना बुजिना मोनजोब्बाय जानांगौ दानिया आं नोंथांमोननिसिम दायो नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा बे बाथ्रानि बागैनो मा मोजाङै नोंथांमोननिसिम खोथा होदों बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय आंनि नोंथांमोननिसिम एक्सप्लेनेसन खालामनाया बारा मोजां जायाखैबो जानो हागौ आंबो माने फाथा मोनलायलाङासै मा बुंलांखो मा थालांगोथाय दा जिखियानो जाया मानो चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होनायखौ नोंथांमोना गावबागावनो मोजाङै खोनासंनानै लाबानो जाबाय ৰেচন কাৰ্ড কাৰ আছে সবৰে ৰেচন কাৰ্ড আছে আচ্ছা ৰেচন কাৰ্ডত চাউল পায় নে সঁচা ক'ব পায় ৰেচন কাৰ্ডত দালি পায় নিমখ পায় চেনি পায় আচ্ছা দালিটো ভাল নে বেয়া বজাৰতকৈ ভাল নে বেয়া বাইদেউ ভাল নে বেয়া ভাল নহয় ঠিক আছে দালি দিলো চেনি নিমখ আৰু কিবা লাগিব নেকি আৰু
কিবা লাগিব নেকি কি লাগিব মই ঠিকে শুনিছো নে মিঠাতেল শুনিছো ঠিকে আচ্ছা আধা লিটাৰ মিঠাতেল দিলে হ'ব আধা লিটাৰ দিলে নহব কিমান লাগিব পুৰা 1 লিটাৰ সমস্যা কৰি দিলে মই হিচাপ কৰিছিলো আধা লিটাৰ সঁচা 1 লিটাৰ লাগিব ঠিক আছে যক তিয়কৰ ডিমাণ্ডত 1 লিটাৰ হ'ব 1 লিটাৰ মিঠাতেল মই এতিয়া শুনিব পাইছো বহুত ঘৰত ৰেচন কাৰ্ড এখন আছে শাহু একে অৰুণোদয় পাইছে বোৱাৰী একে পোৱা নাই হয়নে এইটো সমস্যা হৈ আছে হয়নে নহয় সেইকাৰণে ৰেচন কাৰ্ডখন আপোনালোকক আমি ভাঙিব সুবিধা কৰি দিম হ'ব তেতিয়া অৰুণোদয় এটা জায়গা দুটা পাব হয়নে তথাপিতো অৰুণোদয় ৰখি যাব কি কৰিম তেতিয়া আমাক তিয়কৰ ল'ৰাবিলাকে যে বিয়া কৰাই বোৱাৰী আনিব তেওঁলোকৰ কাৰণে এডভান্স অৰুণোদয় বুকিং হ'ব ৰেচন কাৰ্ডখন দুখন কৰিলে কি লাভ হ'ব অৰুণোদয় দুটা হ'ল চেনিওতো 2 কেজি আহিব আহিবনে নাহিব মিঠাতেল 2 লিটাৰ আহি গ'ল হয়নে নিমখ 2 কেজি আহি গ'ল আৰু দালি 2 কেজি আহি গ'ল ভাল হ'বনে বেয়া হ'ব ভাল কৰি কওকচোন ভাল হ'বনে ভাল হ'ব কিন্তু আপোনালোকে ৰেচন কাৰ্ডটোহে ভাঙি ল'ব পাকঘৰটো আকৌ নাভাঙিব পাকঘৰ এটাই থাকিব খালি কাৰ্ডহে দুখন হ'ব নহলে মানুহে আহি ক'ব হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই তিয়কত আহি ঘৰখন ভাঙি থৈ গ'ল মই ৰেচন কাৰ্ডহে ভাঙিব কৈছো ঘৰ ভাঙিব কোৱা নাই হ'ব বুজি পালে নে নাই পোৱা नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों